हेल' लोगोफोर नैबे जाबाय जोंनि थांग्रा ट्रेन साइथिं आरोना आं दा दिंखिया खानो नागिरदों। दिंखिया ओरैबायदि मोजां मोजां दं आरोना न'आव जानो जलफान नायलांबाय थादो नोंथांमोननो खिथालांसै आं दिंखिया खानायखौ। हाग्राबारि लोगोफोर जिबौ बे लेवारथ' अयथासार थाखायो बेफोरबायदि हाग्रायाव खाखांनाय गोजा आरोना नै लोगोफोर सेंग्राबाबो मैगं नागिरनांगौ जायो बिमा बिफानो। गैनायालाय बारा गैया जोबोद खम आरोना थेवबाबो बोथिसेखौ खानानै लांखानोसै आरो। मदद्रायसो जागोन नामाथाय लोगोफ्रा मिनिगोनसो नामाब्रा आंखौलाय मिनिनाङालै। लोगोफोर बिराद गिदिर गिदिर जिबौ थायो बे हाग्रायाव। जिबौ अजगर जिबौ बिराद थायो लाब लक्सान। बेफोरबायदिया मदद्रायसो जागोन नामाथाय। अखा हालायबाय लोगोफोर अखा नैफोर मोजां आरोना नैफोरबायदि मदद जानांगौ अब्ला बिराद मोजां जायो आरोना। बिमा बिफाया बिराद अनो बिदि मददखौ लांबाथाय आंनि आन्था जाबाय आरो नै लोगोफोर बिराद मदद होयो। जिबौ थायो गिदिर गिदिर जिबौ गिदिर थाथारो। नै सिब्रुबो मोनसे मोनबावबायसो आं लोगोफोर। नै मदद दंथार बरिया भिटामिन दं बेयावबो। बोथिसे जांबाय नै खानाय लांखानोसै। जाबाय लोगोफोर सिब्रुबो मोनसे मोनबाय एसे खावनो थाखाय ओमफ्राय थांनोसै आरो अखाबो फ्रि हादों नै दाख्लैसो दैबाना जादों नालाय एसे रानबाय आरोना एसे दंबायो बिदिनो फोथारनिफ्राय एसे एनै जिबौ जुनारफोरा बोरिफ्राव दंजोबो आरोना एम्फौ एनलाफ्रा थेवबाबो गियासै आं सेंग्रा मानसि नालाय बेयावनो लानोसै आखायावनो ओमफ्राय मोननैसो खानानै ब्लक मदद्रायसो जागोन नामाथाय लोगोफोर। ट्रेनबो फैगौ लोगोफोर नोंथांमोननो देखायनोसै आङो ट्रेनखौ दसे थाबाव र' दसे एक मिनिटबो नांनाय नंला खोमा मोनफैथारसिगोन आं। मदद्राय माने दिंखिया ओंखायनो मदफ्रा मोना नालाय ओंखायनो खानो बारो। बेखौ
दोननोसै आरोना ओमफ्राय खाफिनबावनोसै बोथिसे आरो जेन खाथियाव मोनफैथारबाय ट्रेना खोन्थालांसै होनबा ट्रेनखौ नायबाय थादो बेयाव नुगोन ट्रेनखौ दा खोनादों जानांगौ एसे आवाजखौ नै गाबबायनो बोरै लांगोन होनबालै फैबाय लोगोफोर फैबाय थांबायबो जोब्बाय बोथिसे जाथारसिगोन हाग्रायाबो नै रावबो हाबफेराखै खाथि खानानै लांनोसै सानबो हाबांबाय मोनाबो हांबाय हुश हुश जाबाय खोमालै बोथिया जाबाय खोमालै बोथिया अबावथो सा मोननोब्रा दानि जुगावलाय जाग्रा बुस्थुफोरखौलाय नै बेजों आरोना दानि ट्रेना थांदोंमोन बिदिबा ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नामा गासिखौबो नायनो ना दिंखियाखौ नोंथांमोना देखायलांसै आं बिदिबा जागासे जाबाय अमा बेदरजों जागासे जाबाय अमा बेदरजों